क'क्राझार मेडिकेल कलेजसिम सरजाबनो नागिरनायनि हेंथायै सांग्रां नोगोरारिफोरनि बे सोमावसारनाया दिनै 30 सानाव आगान होबाय मा फोरमायगोन मेडामा जेसेबां दिन सरकारनिफ्राय बेखौ लांनायखौ बन्द खालामा एसेबां दिन माने जोङो सोमावसारबाय थागोन बिनि बिरुद्धे सोमावसारबाय थागोन बे गासैबो क'क्राझारबासि माने नोगोरारिफोरनि माबा उद्देश्य दा बेखौ जोङो माने लोगोसे जोंबो बिथांमोनजों गसंफादों आरो जोंनिफ्राय सेन्टिमेन्टआ बेनो मेडिकेल कलेजा जों आन्दलन खालामनायनि उनाव मोननाय मालाय डिस्ट्रिक्टआव गुबुन डिस्ट्रिक्टआव जि मेडिकेल कलेज बे सरकारा हरदों किन्तु जों आन्दलन खालामनानैसो मोनदों तरुण गगৈ सारा जेब्ला आसामनि मुख्यमन्त्रिमोन आरो 2003 सनाव जेब्ला जोंहा एकर्ड जाबाय बिनि उनाव जोङो मेडिकेल कलेजखौ फाउन्डेसन खालामदों बे जोंनि आलादा जिनिस जोंनि बयनिबो दाबि जोंनि सारा बिटिसिनि मोनसे दाबि किन्तु नैबे क'क्राझार सिभिल हस्पिटाला जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्टनि गासिबो माने सिटिजेनफोरनि नांगौनि माने माबा बियो देहा फाहामसालि बेखौ लानानै मेडिकेल कलेज सालायनो थांनाया बिसिबां माने ग्रहणजोग्य बिसिबां नाजावथाव जादों बियो बे माने सरकारनि कापुरुस सरकारा कापुरुस जोंनि मेडिकेल कलेजनि थाखाय सेपारेट बाजेट खालामनांगौ जोंनि सेन्टिमेन्टनि कलेज बियो सेपारेट बाजेट खालामनानै बिनि मेसिनारिफोरखौ लाबोनांगौ डाक्टार एपइन्टमेन्ट होनांगौ गासिबो एसेटखौ एपइन्टमेन्ट होनांगौ बिनि थाखानाय माबाखौ एसेटफोरखौ लानानै मेडिकेल कलेज सोलिबाय थानाय देखायनो थांनाया बोरै जुक्ति जानो हागौ बिलाय माबोरै जुक्ति जानो हागौ जोंनि बेवहाय गोरिब गुन्द्रा बयबो थानाय बे माने टाउननि बासिन्दाफ्रा बेवहायनो फैनानै थाब सिकित्सा मोनो थाब हजोंहाय थांनानै सिकित्सा मोनगौमानि थैलायलांगोन हजोंहाय उदिसखौनो मोनहैनाय नङा खारन बै जाहैबाय मेडिकेल कलेज बे जाहैबाय जोंनि डिस्ट्रिक्टनि देहा फाहामसालि सिभिल हस्पिटाल जे सिभिल हस्पिटाला रुपनाथ ब्रह्म जोंनि माने मानगोनां जोंनि बयनिबो सिबिजाथाव रुपनाथ ब्रह्मनि मुङाव दोननाय बे सिभिल हस्पिटाल आरो गावनि हाखौनो दान होनानै गायसननाय बे सिभिल हस्पिटाल बेखौ बुथारनानै बिनि कर्मचारिफोरखौ लानानै डाक्टारफोरखौ लानानै मेडिकेल कलेज सालायनो थांनायाथ' बेसेबां जोंनि थाखाय मान सन्माननि बाथ्रा जादोंलाय जोंखौ अपमान खालामदों असनमान खालामदों जोङो बर' हारिखौ बर'जों लोगोसे बाङालि दं असमिया बिभिन्न जाति जनगोष्ठी दं बेवहाय जों ज' जानानै बेखौ जोङो बिरोधिता खालामदों बेखौ जोङो हेंथा होदों खालि बर'ल' नङा जोङो बयबो जाति जनगोष्ठी लानानै जोङो बेखौ दिनै हेंथा होदों दा सरकारखौ आङो बुंनो लुबैदों सरकारनाव डिमान्ड जे मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेज हिसाबै थाथों बेयो किन्तु बेखौ लाखिनो थाखायसो बिनि माने मेसिनफोरखौ लांनानै मानसिफोरखौ लांजोबनानै मेडिकेल कलेज सालायदों होननानै देखायनो नागिरनायासो मान सन्माननि खोथा बिसोरनि सरकारनि मान सन्माननि खोथा गतिके सरकारा मेडिकेल कलेजखौ माने वेल इक्विप खालामनांगौ मोजाङै सालायनांगौ आरो बे सिभिल हस्पिटालखौ सिगाङाव जेरै दङमोन बे स्टेन्डार्डआव दोनफिननांगौ हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BSAT सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं
आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।